पेन्टार होनो नामा पेन्टारनि खामानिया सोलिगासिनो जादोंना जायाखै नै मानो होनबा बे एसे गोजाखामोन नालाय ओमफ्राय बेखौ माबानो हानायाबो मामुलि नङा नालाय बेखायनो एसे बेबायदि रंखौनो लाबोफिनबाय आरोना लोगोफोर एसे लेथ्रा नुनाय एसे अहाथ' मोजां नुनो ओमफ्राय इसिबां थाबाय आरो ओइयावबो गोसोम दंमोन नै ओमफ्राय एसेबाबो मोजां नुबाय आरोना लोगोफोर आंनिबा माबोरै बा ओमफ्राय जोंहाबो फोसाबबाय होनदो जाखां माखां मावबाय आरोना बेलासियाव नैखौ ओरैजाय दाहाय खेबसे देखायफिनबावनोसै फोनखांजोब्बा नङाबा लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनबा आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेल सोरबाफोर गोदानै दिनै जेनेबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो बोराया फोननानै मेंबाय आरो उन्दुहैबाय ओमफ्राय आंनि फाला जाबाय आरोना ओमफ्राय आंबो दे फोनसै इदि होननानै बोरायाथ' फोननांलासो होनबायमोन होमबाबो आङो लगायखानाय ओरैनो गास्लायस्लाय होननानै फोनबाय आरोना लोगोफोरखौ बे न'नि ओरैनो बेखौ मा होनोथाय बिदिखौ फोनबाय आरो आंना ओमफ्राय गाहायनिखौ फोनदाव गोसोआ बारायलांनानै लोगोफोर नै बेखौबो फोनबाय आरोना आङो एसेसो मोजां नुबाय बायगोन खोमा होननानै आरो बोराय नालाय ओमफ्राय बेयाव आरो बे माबाया सुनैसो नामाथाय रुफोरबो गोलैबाय थायो आरोना एसे ओमफ्राय आं फोनबाय आरो एसेसो मोजां नुबाय बायगोन खोमाहाय होननानै ओमफ्राय लोगोफोर नै 6:48 जाबाय आरो होमबाबो दुगैनोनो मोनाखै गेदेर फिथेरानो माथो होनो आरोना फुङाव फुंसे जि सुबाय बोस्रांबाय संबाय जाबाय खावबाय न'आरि बुस्रांबाय मेंगुलायबाय आरोना ओरैनोथ' एथबां फोसाबामोन ओमफ्राय दिवालीखाय एसे फोसाबाय आरोना ओमफ्राय आङो दासो न' सुनानै ओंखारदों आरोना लोगोफोर जोब्बाय दुगैनोसै साबो मोनलोङाखै दहाय 12:30 ना 12:00 मोनथाय ओंखाम जानायानोल' आरोना जेथिंबो नायो जेथिंबो फोथावानो बेसेरा फिसाजोआ हनै जि थनदों ओमफ्राय बांसिन टिभिसो नायो आरोना गाबि संग्राखौ नै दहाय बुग्लुंबाय आरो ओमफ्राय दायो फोसाबबाय आरोना दायो फोसाबबाय एसेबाबो आलादा नुबाय ना होमबा मोजांथ' नुवा एथबांथ' गुफुर होबासो मोजां नुयो नालाय नङाबाबो लाइट ब्लुफोरबा एसे गोजों नुयो आरोना लोगोफोर न'खौ ओमफ्राय मा खालामनो आगोलहायबो बे बुस्थुआ बिदिनो गोजाखामोन नालाय गोजा होनांबाय ओमफ्राय जों बे गोजौखौ एसे दावखोदेरबाय आरोना आरो दाउखौ ओइ एसे गोजौआव गोसोम दंबावोसो आरोना जेबो नंला लोगोफोर आं दुगैनानै लाग्रोनोसै मोनाबायबो नङा होमबा ओमफ्राय दै गुसुजोंथ' दुगैखाया दै गुदुं खालामदों बेबो दुंबाय मोनसेखौ नैखौ आं होबाय बेखौ बोराया होआखैमोन ओमफ्राय नै बिदिखौ आं होबाय आरोना आलमिरा बोराया खालि नैबेखौल' होबायहाय लोगोफोर मिनिनानैसो थैगोन आरोना नै बेयावनो मेंबायनो ओमफ्राय गावहा उन्दुबाय आंहासो फोनजोब्बाय आरो ओंखायनो जागायलायबाय नङा होमबा नै लोगोफोर ओमफ्राय बेखौ ट्रेननिफ्राय बायनानै लाबोदोंमोन आरो 100 थाखानि माने बियो मोनसेयाव 20 थाखा आरो बेखौ लोंनो नागिरदों जोङो गोथाव मोनलोङो बेखायनो लाबोबाय आरोना दै गुदुं लाखाबाय आङो दै गुदुङाव गलथायनोसै आरोना गलथायनो होनोना लगायनो होनो जेसिया खेबसे मोननांगौमोन ओइ दे Bicycle, boom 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 boom. hey Bicycle, boom boom boom. Bicycle, boom boom boom. एखमबा बेफोरबायदिखौ गोथाव मोनदों ना बेखायनो आरो ओमफ्राय जोङो फुङावनो रेडि जाबाय आरोना लोगोफोर एसे मा होनो बबेबा बेरायहैनोसैलाय आरो दिनै जायै लोङै ओमफ्राय जुखामाबो बेसेबा गोबावनि बोराय गस्ला गानदों आरोना लोगोफोर मा होनो दिल्लीयावनो बायनोमोन आरो बे फार्स्ट आङो 2019निनो गस्ला आरो बेयो ओमफ्राय दाबो हामो बेसेरा ओमफ्राय आं दिनै बेखौनो गानबाय आरोना बेसेबांथो आखाइ गोलाव ओमफ्राय उल्थासो जालायबाय लोगोफोर बोथोरा ना बिथिं माने बिराद सान्दुं गोसासो जालायबाय आरो गरमसो हरावबो फांखासो होबाय थानांगौ हरसे माने बिसिनिजों लासै गोजांनायथ' थाखाया नालाय ओमफ्राय बिदिनो लासै सोलायलांसिगोन आरो एसेल' गोजांनाय थायो नालाय आखाइ ओमफ्राय लोगोफोर नै मोनफैबाय आरोना जोङो हस्पिटालाव नै बियो गेट
जायफोरा नायबाय थायो बिथांमोना मिथिखागौ आरोना बालायनाय ओमफ्राय आंबो लानोबो लुबैयो भिडिअखौ ओमफ्राय ओरैनो होसाबलायबाय आरोना हौलाय मोनफैलायबाय आरोलाय माथो नाम्बार लागायदो मादो लाइनाव थादो डक्टरनो देखायदो बिदिनोसै हस्पिटालावलाय आरो माथोबाव नङा होमबा बाबाबो गवा बायाबाबो गवा बेयावनो फैबाय थानांगौ जोंहा बेनि थाखायनो पस्टिं फैदों बे हस्पिटालनि थाखायनो नङा होमबा बे हस्पिटालाव फैबाय थानो लुबैयो जोंहा बे हस्पिटालाव मोजां मोनथारो आरोना ओरैनो बेफोरखौ नायनो फैयो जोङो बिदि नङा लोगोफोर उफाय गैया आरोना फैनांगौ टाइम जाबाय नालाय देखायफैनांगौ नङा होमबा ओरैनो माबाफोर जाबाबो जायाबाबो देखायफैनांगौ आरो टाइमसे पेंगुइन बोरदांना जेसे ओमफ्राय जोङो अट'निफ्राय अलानिफ्राय ओंखारबाय आरोना गारिनिफ्राय ओंखारबाय माबाय ओमफ्राय आवगायलांबाय आरोना टकेन लानो फारसे बैयाव टकेन लानांगौ नालाय ओमफ्राय दाना मोजांसिन जाबाय आरो बे गाहायाव लाबानो गोजौआवबो नाम्बारा बेनो जाहैखायो आरोना लोगोफोर आगोलाय खेबनै लानांगौमोन दाना बिदि नंला आरो ओमफ्राय डक्टरनो देखायखां माखां बाबायाथ' बेयाव ना दं होननानै मिथिखायो नालाय थांबाय थाखायो बेखायनो गथ'आ नायनो दावराव जाबाय नालाय एसे देखायबाय आरोना लोगोफोर नङा हस्पिटाला बिदिनो ग्रुंथार आरोना ओरैबो जेथिंबो मोजांबो नुयो साफाबो नङा होमबा ओमफ्राय गुवारथार आरोना एरियाया दोलुद दालाद ओमफ्राय लोगोफोर ओंखारबोफिनथारबायमोन आरोना जोङो ओंखारबाय नायहोखां माखां ओमफ्राय आंनि फिसालाया नै बिनि गारिखौ बिबाय थायो आरोना एबार बोखारजोब्बाय गारिखौ बै लामाफोराव ओरैजाय बे माबानि फिसा दंजोबोमोन आरोना बेखौ गावनि होननानै बिबाय थायो बियो बेखौनो एसे लालायबाय आरोना गंफा गंनै दङ एखमबा फोसाबदोंमोन खोमा स्रां बोखारजोब्बाय गंनै गंथामल' दंसै आरोना आगोलाय बांसिन दंमोन गारि फिसानो बाबाया जि बिबाय थायो बेखौ आरोना गावनि नांगौ होननानै मामिखौ सोरबा फट' खेबहोदों आरो मालाय ओइ आं बुजिया मोनाखिसो नायगासिनो ए बिबार बारलायबाय साफानो बैबो बारदों ओइनै आं खेबसे खावनानै लांनाया होनदो बिबार सिखाव बाबाखौ खेबदो बोरै गारियाव खेबनो होमबालाय दे बै मालायनि गारियाव खेबजायाहां सोरनि बे गारिया सोर मोनखो ए आगोलाय गोदो फसायथारोमोन बेखौ ओमफ्राय दा मोजां मोनलाहाय मोगथाङावथ' जि मोजां नुखायो लोगोफोर गोथांनो साफानो डिसिप्लिननो ओमफ्राय आंबो अहाथाराहाय नायनो बेखायनो नोंथांमोननोबो एसे देखायबावबाय आरोना आङो देखायबाय थाबाबो ओमफ्राय सिदा जालायबाय आरोना नै नाम्बाराबो थाब 17 नाम्बारावनो मोनदोंमोन नालाय ओंखायनो थाब जादों आरोना लोगोफोर फुला जि गिदिर आरोना मामिजों समानथार बैयो नोंजों समान मामि बेलाय नुदों दा लोगोफोर नै मामिजों समान ओमफ्राय जों माबि जादोंमोन ओमफ्राय जानानै ओंखारफिनबाय बेरायनो फैयो जोङो हस्पिटालाव जोबोद मोजां मोनो लोगोफोर हस्पिटालाव बेरायफैबा मोजां बेमारिफोर नुयो अनेक रोखोमनि र' बाबा फैगोन ना बेहाबो मबाइलयावनो नांथानानै थाबाय थायोहाय मा इसे गिदिर
र'लै बाबा नायलाय हगार हरनाङा बैथिं खारलांगोन बियो अबाव थांगोन नोङो बाबा माबोरै असान्थिहाय लोगोफोर बिमायाबो बिमा सर मा मुलि नङा बिमा जानाय खोलाय मामि हगार नोङो ओइनो Thank you for watching. दे Bye bye. ओइनो गावसो हागोन बायदि आरो